लोगोफोर बियो जाहैबाय बड'लेण्ड रुपालि बटानिकेल गार्डेन दा जोङो फाइनालि बेयाव दंफैयो ओमफ्राय बड'लेण्ड रुपालि बटानिकेल गार्डेननि माखासे भिउ जायगाखौ आङो देखायनायसै लोगोफोर नायलांदो बिदिब्ला लोगोफोर जों दायो बबेयाव दङ नोंथांमोना निसय इन्ट्र'आव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय ओमफ्राय आंजों लोगोसे दं जाहैबाय जोंनि ओरैनो दनजि सार माबायदि मोनदों एकदम मोजां बरिया दा एकदम बरिया ओमफ्राय आं बेफोरबायदि औवा नुफेराखैमोन आरो अके ओमफ्राय ओरैहाय दङ नै गोबां मानसिफोर फैजेनबाय नायलांदो जोंजों लोगोसे माबायदि मैनि जाखो एसे खोन्थादो हा कुसुगावनिनो ने जोंनि भिडिअखौ नायोना नाया नोंसोरलाय नायो दा ने ओमफ्राय जोंजों लोगोसे दं आरोना नायलांदो माबायदि बटानिकेल गार्डेन बियो नोंथांमोननि गेजेराव गुवारै माने एक्सप्लर खालामनानै देखायसिगोन आरोखि ओमफ्राय ओरै जोङो दङ जाहैबाय ब्रादार राजिब एसे बेस्थ' ने ओइ ब्रादार माबायदि मोनदों गोसोखौ एसे फार्स्ट टाइम औ गुड निट एन्ड क्लिनार ना जायगाया बरिया दा ना बरिया नोंथांमोनाबो फैबानो जाबाय बेनो जाहैबाय बड'लेण्ड रुपालि बटानिकेल गार्डेन क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव येस जोबोद बरिया ओमफ्राय नै बेफोरबायदि माखासे औवानि जेनाखि एसे डेक'रेसन बानायना होदों बेखौ नोंथाङा माबायदि नुदों माबायदि फिल खालामदों ओरैनो माने हिल्स टाइपनि मोनदों आं आरो ना माने गुबुन गुबुन स्टेटफोरावसो नुयोमोन आरो ना निट एन्ड क्लिन बेफोरबायदि जोंनि माने बिटिआर बड'लेण्डआव जाबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो ना बिराद बरिया आरो ना जोंनि जायगायावबो थानांगौ मानो होनना बुङोबा जोंनि जायगायावबो थानांगौ मानो नङाबा जोङो माने गुबुनावसो बेरायहैलाबायोना बिदिनो आरो ना बरिया फट' लानो ओमफ्राय जुवेल माबायदि मोनदों बरिया बेयाव फैनानै फार्स्ट टाइम सफैबाय दिनैहाय ओरैबायदि मोजां माने औवाफ्रानो ओरैबायदि गारजानाय नङा आरोखि ना अके गिदिर गिदिरलाबो माने गेट बायदि ओरैबायदि समायना आरोखि लेटेस्ट अके ओमफ्राय सार माबायदि फिल खालामदों जायगायाथ' ओरैबायदि मोजां थान्दा ओमफ्राय साफा मोजाङानो मोजां दा ने जायगा बेसे गुवारखाय आं सिङाव हाबनानै अके नै नोंजों फट' लानो ओमफ्राय दा जोङो नै लागासिनो दं नायलांदो जोंजों लोगोसे नै बेफोरबायदिनो नैबे औवा बागानाव फैनायजों लोगोसे ओरैहाय आदैमोना नै दावहांदोंना बबेनिफ्राय आदै एसे बुंना हरसाय हा गसाइगावनिनो ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि मोजां एसे फैनानै नोंथांमोना एसेब्लाबो आलदा फिल मोनफैगोन आरोखि ना नै ओरैबायदि मोजां औवा बागान आं दिनैसो बिदि फार्स्ट टाइम नुदों आरोखि ना औवाया बिदि बागान गायोब्ला मोनसे गार्डेन जायो पाब्लिकनि थाखाय ओरैबायदि मोजां आलदा फिल खालामदों आरो आं बिफा दिनैहाय ने सान्दुंबो नाङा ओरैबायदि औवानि खोलो खोलो बारनायजों लोगोसे आं गोलोम बोथोर गरम बोथोराव एसे साबसिन बायदि जाबावगोन उन्दुनानै थालायनो मोनदों आरो आं ओमफ्राय दा फैदों बेबायदिनो फैलादों गोबां मानसिफ्रा फट' लादों बेयावनो संनाय खावनाय जानो हागोन आरोखि नै साइडआव फारसेनिफ्राय दंजोबो ओमफ्राय हानायमानि आङो देखायलांबाय थागोन दा नायलांबावदो ना माथो सार ने बियो मोनसे फट' सेल्फि पइन्ट जायफोरा नैबे बटानिकेल गार्डेनाव फैयो बिथांमोना नै ओरैहाय माखासे सेल्फि पइन्ट बानायना होदों बेबायदिनो एसे मोजां जायगा आरोखि ना ओमफ्राय बेयावनो फैयो नै फट' लायो ओरैहाय नै बाबुमोनाबो ना मैनि बाबुमोन मालागुरिया बबे साइड अके मोजां मोनदों दा ओमफ्राय फैनानै बाबुमोन ना जोंबो दिनै फैनो होननानै फैबाय ओमफ्राय गोसोखौ एसे मोजां मोनफैबाय आरोखि ना दे आं चिरांनि ओमफ्राय ओरैहाय दङ नै ना ओमफ्राय बेबायदिनो नै ओरै फिसा ब्रिज खालामना होदों आरोखि ना बैयाव नैबे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव ट्रान्सफार जानो थाखाय बेफोरबायदिनो दा आङो बेसेबा गोबावनिफ्रायनो जेब्ला आङो माखासे इउटुबारफ्रा भिडिअ होदोंमोन नैबे बटानिकेल गार्डेननि माखासे भिउ जायगाफोरखौ ओमफ्राय आंबो फिल खालामदोंमोन माने गोसो जादोंमोन एसे आंबो थांनानै भिडिअ बानायहैगोन नायहैगोन माजाद बटानिकेल गार्डेन होननानै दा फाइनालि फैबाय दा मानसि जाथ'वाखै दे जों फुङावनो सफैदों एसे दासो फैगासिनो दङ आं सानो माने बेलासियाव साबसिन जागोन होननानै दा नै नायगासिनो नायदो नै ओरैबायदि गुवार हा बियो नै जेरैबो ओइथिंजोंबो हनै वाइटिं सिट दंजोबो आरोखि बेफोराव जिरायनानै नोंथांमोना ओरैनोबाबो टाइम पास खालामनो हागोन ना ब्रादार बरिया खमैबो बेसेसिम गुवार जागोन बे हायालाय ओरैनो आइडिया ओरैनो आइडियाथ' ओरै
हाला माने 100सो जागोन माने आप डाउन ना हिल्स टाइपनि ना एसे आप डाउन नालाय माने एसे आन्दाजखौ हमनो हाया जादों आरो ना गाज्रि मोननाङा गुवारथार ना गुवारथार जायगायालाय गुवारा माने एबारसो फार्स्ट टाइम नालाय माने कमप्लिट बानायजोबनो हायाखै आरो ना बानायगासिनो दङ बेफोरबायदि आरो बिबार बायदिसिना गायगासिनो दं नै बेफोरो एकदम चाइनायाव थांनांलायनाय नङा आरोखि ना कमप्लिट जाजोबबाय नेक्स्ट इयार फोरनिफ्राय टप बेलाय बिबार गायजोबदों नै ओरैहाय नै नायदो ओरैबायदि मोजां गायदों बेफोरो गासिबो बिबार होयोबा बिबार बारोबा माने दस्रा जायगाफ्राव सुइजारलेण्ड थांलायनाय नङा आरोखि बेयाव फैब्लानो नोंथांमोना माखासे बिबारनि डेक'रेसन खालामनाय बिबार बारनायनि माखासेफोरखौ नायनानैनो नोंथांमोना आलदा सानगोन आरोखि एसेब्लाबो गोसोआव आलदा गोजोननाया मोनगोन आरोखि दा नै नोंथांमोनाथ' मान गोरान साननो हागौ खिन्थु दासो जागायजेनदों आरोखि ना देग्लायसो फार्स्ट अपेनिं खालामखादों नालाय दाख्लैहायसो नोंथांमोना बे रुपालि बड'लेण्ड रुपालि बटानिकेल गार्डेनाव फैनानै माखासे फिथाइ सामथाइ फानग्रा गैया साननो हागौ खिन्थु नै ओरै फानजोबदों बैग्रि सन्थ्रा ना ओरैनो आनै बेयाव एसे माखासे बायलाय फानलायफ्रा माबायदि सोलियो दा सम एसे सोलिदों ना ओमफ्राय ओरैनो बाहागोआव बेफाख्लाय लायो 100 ना अके 100नो नोंथांमोना मोनगोन नै ओरै दङ नै आनैमोन ना भुटाननि कमला माबायदि ओरैनो दा नैबियो 100 100 थाखा फानदों थाखा फानदों नाङो दा ने नाङो दा आनैमोना बहानि आङो गसाइगावनि खामारपारानि गसाइगावनिनो ने दे दा नै नायदो ओमफ्राय ओरै नै ओमफ्राय बाजैमोना लांनायसै नामा बहाबा इयावनो ज' दे आलदा फानलायनोसै माने आङो लागासिनो दङ ओरैहाय नै दखानबो दङ फिथा बायदिसिना नोंथांमोना ओंखाम उखैयोब्ला बेयाव जानो हागोन आरोखि नै दा लोगोफोर एसे बटानिकेल गार्डेननि माखासे भिउ जायगाफोरखौ खेबै आंबो मेंबाय ओमफ्राय बेखायनो जों दान्दिसे रेस्ट लानायसै ओमफ्राय बेयाव साहा लोंनायसै ओमफ्राय मा होनबावनो लोगोफोर आङो जा हायो देखायबाय नोंथांमोननि गेजेराव बटानिकेल गार्डेननि माखासे भिउ जायगाखौ बांद्रायबो आङो भिडिअखौ गोलाव खालामले आङो बेयावनो रेस्ट लानायसै बेयावनो साहा लोंनायसै आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर बाय बाय उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन